sana digratar khamene data digratar makhlanai sini emle sar sini ensi sana bunai rong data digratar makhlanai bugrabar bakan songnai rong data digratar makhlanai IPF tinu upor hamla khamene data de mam khanai IPF tinu upor hamla khamene data mam khanai coba ketot celinai coba ketot celinai coba ketot celika coba ketot celinai IPF ti long lep Mumbai lorok media rok no angkai jotono siu sara Tripura rajyoni je chini borok rok tabuk je chung tini je chalo tauni bagai palaya neka abono otor ma kok thai angkai abono sanamo chung chini korbuk divisioni kaisa IPF ti party ni vice president angkai oboni bagai nang sara Tripura rajyoni chini 19 দফা বুকং বারো বরক না বলো সারা মুচঙ্গ যে চিনি পার্টি বিভিন্ন রকম খেলায়ও কিন্তু কাইসানি উপরও তাই কাইসানি পার্টিनि উপরও তাই কাইসা পার্টি थांगे एटेक खालामनो आबो खूब जों जाजागिया सेबो सेलेंगो आबहाय बरक गणतंत्रनि माध्यम जों आबो सेलेंगो हंके अबहाय जाते बुस कांग्रगो तांथुन जे चिनि भरम गोनां चिनि सुप्रीम एनसी सार बिनि उपरो जे बनो लाचि मुरिखा कसम पताका फनुगो बनो गु बेक नि स्लोगान रिखा आबहाय चिनि मान गोनां चिनि बरम गोनां एमएलए सार धीरेन्द्र देबबर्मनबो बनो बुट खलाई बिनि गारि गुरा विभिन्न रकम बनो उनको खलाइजाखा टर्चा खलाइजाखा बुजाखा थापरा जाखा अबहाय नीति ब राजनीतिक आबो बाबो हाय राजनीतिक नो तुयै चिनि दफा बाय दफा बुलाइनानै नांखा बा लाइनानै नांखा आवनो चिनि सारा त्रिपुरा राज्यनि चिनि 19 दफा चिनि त्रिपुरा सरना आवनो मेसेज दिना मुचुंगो भबिष्यते जाते अबहाय तांदे थानसानि कक सामानि उल्टासे थुमसा खलायो बरक एटेक खलायो अबनो जों बेलायखौनो जों जाजायांगो सेबो सेलेंगो आसुक नां सारा त्रिपुरा राज्यनि बरकना मेसेज दिना मुचुंगो हामबाय ताकेसा सुंमुंके जे त्रिपुरानि हायकाबा जे त्रिपुरा मथानि चेयारमेन चिनि महाराजा प्रदुत बनि जे साकबाथांनो साजाक तंगो जे कालप्रि रंनो तातारि एरेस्ट खलायनो हनै नं थानि कुनु मेसेज तं ताबसुक जरा कयजन जे कालप्रि एरेस्ट खाबो नं थानि कुनु खबर दामान खानरक बेलेखादा हामबाय चिनि मान गोनां चिनि सारा त्रिपुरा जों चिनि भरम गोनां चिनि महाराजनो जों बनो सेलौदियो जों बनो मानियांगिया जे बिनि जे कक सामानि गाहामनो हामयांगिया हायफानो बिनि जे सिपाइ रक बिनि जे प्रजा रक जे बिनि उकलक जे तंनाय रक अबरक बुसुक जराते महाराजानि कक माने बा आवाय सामुं तांखा किन्तु महाराज सावो कायसा लाइन काहाम कक किन्तु बरक सामुं तां माने अपोजिट साइड नका अबना महाराजना कायसा मेसेज रा मुचंगो बा नरकनि माध्यमनि बिसिंतै आं खोनारानै मुचंगो जे चिनि महाराज चिनि ब महाराज चिनि 19 दफा चिनि मथा हनै कक सावैसोनो थुम साखायनि कक साका किन्तु बतै दुलमानि काहामनो हायफानो बिनि जे प्रजारक चाया हंको प्रजारनो मोथागनानि बागै साबनि दायित्व चिनि बरकनि मथानि मोथागनानि बागै साबनि दायित्व आबो महाराजनिनो दायित्व आबो आंनि व्यक्तिगत तरफ থেকে आं सानामु चुमाखा अबनो ताबसु जरतै नंनो करबक साब डिविजन बसु काहामके पालाय जागि तं बर्तमान चिनि करबक साब डिविजन कोनो बेजाल क्रै ताबुक जरा सुस्थनो चिनि सारा त्रिपुरा नि बिसिंग चिनि करबक साब डिविजन वान सगो काहाम हनै ताबुक चिनि करबक साब डिविजन कोनो वालायमा बकरै बुलायमा बकरै शांति श्रृंखला तीन बन बचों 24 घंटा जे जों काहमाखायनो तलां थानाय आबो नाया जों कायसा वालायनानै बुलायनानै अबनो जों गानाबो तुबिया जों अबनो नाबो नाहारिया आबो हाय सिस्टि चिनो करबक डिविजन जों खलायनानै मुजोंया